हेल' लोगोफोर, खुलुमबाय बयनिसिमबो। लोगोफोर, आङो दिनैहाय नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। दिनै आङो नोंथांमोननि सिगाङाव बे भिडिअनि गेजेरजों बेखौनो बुंनो सानदों। लोगोफोर, जोङो साननैसो सिगांनिफ्रायनो जोङो जायफोरा फेसबुक नायदों बिथांमोना नुबायानो जानांगौ भिडिअखौ। सानै फंबायनि भिडिअआ गोबाङैनो भाइरेल जागासिनो दङ। जे आङो भिडिअखौ होफानाय नंला, नोंथांमोनहा फेसबुकफोर नायदोंबा नुबायानो जानांगौ। नाथाय आङो फंबायमोननि फट'खौ आङो स्क्रिनाव होबाय, नोंथांमोना नायनानै मिन्थिखाबाय जानांगौ जे सानै फंबायाबो सासेया बेमार आजाराव गोग्लैनानै गोबां दुखु खस्थ'जों गावनि जिउखौ भुगिनांगासिनो दङ, दुखु खस्थ'नि गेजेरजोंब्लाबो। आरो सासे फंबाया गावनि अनसुलि बिमानि जिउखौ लानानै गोबां दुखु खस्थ'जों सैनांफागासिनो दङ। नायदो लोगोफोर, बेसेबां दुखु खस्थ'नि गेजेरजोंब्लाबो जोङो जोंनि जिउखौ दैदेनलांनांगौ जायो। बेखायनो जोङो मानसिनि जिउआ माब्लानि समाव मा जायो जोङो बेखौ जेबो बुंस'नो हाया। बेखायनो जोङो सोरबाया दुखु खस्थ'आव गोग्लैनांदोंब्लाबो जोङो हानायमानि जोङो हेफाजाब होनो हायोब्ला जोङो हेफाजाब होनांगोन। दाथ' जोङो भिडिअ नायनानै मिन्थिबाय, बा जायफोरा भिडिअखौ नुवाखैमोन, आं बे भिडिअ खालामनायनिफ्राय नोंथांमोना मिन्थिबाय जानांगौ। जाय फंबाया बेमाराव गोग्लैनानै दङ, बे फंबाया खुनु थाग्रा जायगानि गंसे न' गैया, जानाय लोंनायनि खुनु सुबिदा गैया, जेराव मोनो बेवहायनो थायो। बेबायदि गोबां गाज्रि अबस्थायाव गोग्लैनानै दङ। जेब्लानिफ्राय फंबाया बेमाराव गोग्लैदों बे समनिफ्रायनो बेमारखौ नायनो थाखायबो खुनु फैसानि जेबो राहा गैया। बिनि थाखायनो फंबाया बेमारखौ नायजानो मोनाखै होननानै बुंदों। नाथाय बेयो जोंनि थाखाय जोबोद दुखुनांथाव। मानो होनोब्ला जोंनि बर'नि गेजेराव दासिमबो इसिबांनाखि गोरिब थाखोनि, जेरावनाखि जानो थाखायबो आदार बुथुमनो हायै, थाग्रा जायगानि न' गंसे गैयै, बेबायदि अबस्था दंबावो। बेफोरखौ खोनायोब्ला जोबोद दुखु नाङो आरो गोसोआ गाबखांनाय फैयो। जेखि जाया फंबायनि बेमारखौ नायनो थाखाय जे एसे एनै हेल्प बिदों, बा एसे एनै रां बिदों, अनसुंथाइ बिहरदों, नोंथांमोनाबो जायफोरा हायो एसे एनै हानायखिनिखौ हेफाजाब होबानो जाबाय। मानोना सुबुङा सुबुंखौ हेफाजाब होनायानो सुबुंनि मावनो गोनां हाबा, आरो बेवहायनो थोजासे गोजोननाय दं। आङो स्क्रिनावबो होखानाय जाबाय, फंबायनि जे एकाउन्ट नाम्बार होदोंमोन बेखौ आङो स्क्रिनाव होबाय, नोंथांमोनहाबो बेवहायबो नायनो हागोन। आरो जाय फंबाया बिमा लोमजानानै दङ, बा केन्सार बेमाराव गोग्लैजानानै दङ, फंबायाबो गावनि बिमानि थाखाय ओरैबायदि दुखु खस्थ' सैनांगासिनो दङ, जेरावनाखि इसिबां उन्दै समावनो गावनि बिमाया बेमाराव गोग्लैबाय। गावखौसो बिमाया जोथोन लानांगौमोन, दा उल्थायै गावसो बिमाखौ जोथोन लानांनायाव सिबाय गथ'आ जोबोद दुखुआव गोग्लैनानै दङ, जोबोद खस्थ' मोननांबाय बियो। बेखौबो जोङो हेफाजाब होनांगोन, हानायखिनिया जोङो बिनि बिमाखौ मोजाङाव लाबोफिननो नाजानांगोन। मानोना सासे उन्दै गथ'आ थांनानै थानायाव बिमानि थाखाय जोबोर गोनांथि दंथारो। बिनि थाखायनो फंबायनि बिमाखौ मोजाङाव लाबोफिननो थाखाय, बा फंबायनि बिमानि जे बेमार जादोंमोन बेखौ नायनो थाखाय जे रांनि आंखाल जादोंमोन, बेखौ नोंथांमोनाबो एसे एनै रां अनसुंथाइ होनानै हेफाजाब होनो नाजादो, आरो फंबायनि बिमाया मोजाङाव फैफिननो हानाय बायदियै। फंबायनि जे एकाउन्ट नाम्बार होदोंमोन बेखौ आङो स्क्रिनाव होनाय जाबाय, नोंथांमोनहाबो नायनानै जायफोरा हायो एसे एनै हेफाजाब होलायदो। लोगोफोर, आङो बेखिनिखौनो बुंबाय। आरो जोङो मानसिनि जिउआवथ' सुखु दुखुआ बयहाबो जाखायो। सोरबा माब्लाबा समाव बेमार आजारावबो गोग्लैनो गोनां जायो। नाथाय सुबुं जानानै जायफोरा हेफाजाब होनो हायो बेखौ जोङो हेफाजाब होनांगोन, बेसो सुबुंनि मावनो गोनां हाबा। लोगोफोर, बेखौनो बुंनानै आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय। अब्ला लोगोफोर, बाय बाय।